दानना जायाखै जुरिनोसै खाथि जिरनानै लाखानोसै बेनिफ्राय गायो खेबबाय थानोसै खाथि जिरना लाखानोसै बेनिफ्राय गायो खेबबाय थानोसै Ini sama ini. Ini apa bisa berapa? Hello guys, Ini uang jai. 시작한 걸 가세요. 시작한 거 있구나. Này ba này là đi massage hàng ngày. Sa này nó đừng mất mà. Sa này nó đừng mất. Massage hàng ngày. Đừng ngắt xuống đừng muốn nặng. Khănที่นี้ last finishing ว่ะ finally একদম finishing line of cream on right supaya nanti nोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन जा खोना जादिया आरो जायाखैबा माबायदि जानांगौमोन वाह खाथेबानो जोब्बाय बेखौ मानो थाखाय बानायदों नों आङो बेखौ मोननै खामानियाव बाहायगोन मोनसेया जाहैबाय दाउनि दाउ बिदै दैनो ओरैबायदि बाग्रांगासिनो दं दाउ दैनो सोलायलाया नामा इमारजेन्सि बानायबाय आरो इमारजेन्सि थाबाय आं दाखालि गंनै बायनानै लाबोबाय सोलायलाया लास्ट नालाय गंनै खौ हेले không đơn lấy ra cười của mình là người ta हाबाय फाइनालि हाबाय खानो हाबाय मोननै हाबाय बानायबायबो नालाय बानायबाय मोननै बानायबाय जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर जादोंना जायाखै बवा बायला नै